खुलुमबाय रायजोफोर गासैबो बिटिआर इनफ' ब्लग्स नायगिरि रायजो राजाफोरनिसिम गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय। बेनो जाबाय भुटान बर्डारनि नांजाबनाय जोंनिनो बर' गामि। दा बेयाव जोङो दंफैयो। मोनालायबाय दा मोनायावहाय बिटिआर इनफ'नि बिगुमैनि न'आवहाय थासिगोन जोङो। नेक्स्ट डेआव भुटानाव थांनो सानदों जोङो। मा जायो नायनोसै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। ओइ लेफाय बेफोर माजों हायखां डाउन भिडिअ खालामना लां बिदि रानना होजोबखादोंना गासिबो द्राम जों बायनायसो बे पाइपआबो आं बायनायसो हारसिं गोदाव हगारो बे दैया दा जोङो भुटानाव थांनो होननानै गेट पास खालामदोंमोन। दा बे गेट पासआव जेबो नाङा, खालि जेनाखि भटार कार्ड अरिजिनेल कपि, बे अरिजिनेल कपिखौसो नांगौ। नाथाय आनफर्चुनेट खाफाल गैया होननांगोन। दिनै बे बिटिआर इनफ'जों आरो सासेजों भटार कार्डआ थारमाने कारेक्सन खालामनानै प्रिन्टिं खालामनायमोन। दा बेयो जायाखिसै, एक्सेप्ट जायाखिसै। थांनाया केन्सेल जाबाय। बेनिखायनो जों नेक्स्ट टाइमाव थांफिनगोन। निज्लागुरि पिकनिक स्पटआव फैबायलै। निज्लागुरिया बेखौसो होनो? निज्लागुरि पिकनिक स्पट। केन्सेल जानायखाय जोङो नांदरबारि गामियावहाय थांनो होननानै फैदों। दा नैबेयावहाय मोनसे प्रब्लेम जालायबाय। दा बेखौ जोङो बारनांगौ आरोखि, बारस'नांगौ। ना ओंखारहोनोथ' हायोब्रा बेखौ। दाहायबो थिखोगोन। साथामजों माथो। सानैजों हागोन ना हाया? ओमफ्राय बेजों थांनानै सानैजों हागोन ना हाया? हा? सानैजों लाइभआव नङा, गारिखौनो थिखोनानै दोनहरथारसै। उननिखौ थिखोनांगोन ना उननिखौ सानैखौ नांखाया बे बिसिना आङो नैबे अन्थाइ लायदों। नै बे प्रब्लेम जादों जिनिसा। बिराद गोजौ ना, बाइकखौ ओंखारहोनो हायाखै। प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय सानैजों अन्थाइ लायबाय बिसोरो। बिटिआर इनफ' बोलो हो। बेनो जाबाय निज्लागुरि। बे दुलुनगोनथ' बिदि दोननानै जाया। आरो बे सिगाङाव होबाव। आं मोनसे समाव दाबलांफै दाबो है एसे हायरेंले खालामसिन ना जाबायमोनखौ ओरै खर'जों नाहर। सानै नङाबा हायो बेखौ थिखोनो।
जाला एरा ओरैबायदि नैबे बुस्थुखौ बारहोबाय आयु मोनबाय मा दंबावो खस्थ'नि गेजेरजों फाइनालि सल्भ जाबाय प्रब्लेमा दा जोङो थांसिगोन नांदरबारियावहाय नोंथांमोनहा नायलांबाय था बाय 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 लानाया थाबथा जाबाय नै रायजोफोर बाय बाय आया आंहा दै गानांगौ जाहैबाय आंखौ नेयाखिसै बिसोरो गावसोर बारलांग्रोबाय जाय हक जियानो जाया थांनांगौ जेब्ला बारनायखौ बारखानांगोन नायदो नै फैखाबाय नै दाना बेखौहाय आङो बारसिगोन जेरैखि जाया र' अन्थाइ गानानै बारबाय आङो खुनुरुखुम जेनेबा जुथाखौ सिजानो गिदोंमोन आं खिन्थु बारग'बाय आरोखि गोदोआखिसै धन्यबाद थौदो फाइनालि नांदरबारियाव सफैबाय जों नैबे बेनाराव मा लिरदों मोजाङै नायदो मानि थाखाय फैदों जोंनि माबाफोरखौ मोनाबाबो जायोमोन नंगौ जाय मानसिजों रायलायनो होननानै फैदोंमोन बे मानसिखौ जोङो लोगो मोनाखिसै रबिबारखाय गैयानो आरो बिस्थिबारावबो थाया थारमाने बेवहाय अन्थाइनि दै आरोखि बे अन्थाइनि दैखौ लोंबा बेमार आजार हामो होननायखाय मा बेमारा हामो बेखौ सोंनो फैदोंमोन जों बिटार इनफ'आ गारि नारखानानै दै गांनानै लोंबाय नै जाय हक गोजोननाय थाबाय गोजोन्थों